बयजोंबो जे मासि बे समायावहाय जोंनि बोसोनखौ गुसुङै शेयार खालामनायनि सिगां नोंथांमोना बे समायावहाय जोबजासे खोनासंदो। आङो इसोरनि बोसोनखौ गुसुङै शेयार खालामनो सानबाय। बे क्रिसमास डे सेलिब्रेशननि जुनैहाय नोंथांमोना शुरुनिफ्राय जोबजासे खोनासंदो। ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, बे डिसेम्बर बेबायदिनो बर'दिन उपलक्षे बयबो डिसेम्बर 1 तारिखनिफ्राय दिनैसिमाव पालन खालामगासिनो दङ ने। दिनै जोंबो बेबायदिनो बे 25 डिसेम्बरखौहाय पालन खालामनो थाखाय बिनि मुङै जय ध्वनि होनो थाखाय न'खर न'खर बयबो कसिस खालामदो, बयबो सेस्था होदो। ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, दिनै जोङो गोबां बेबायदिनो प्रभु जिसुनि दिन बेबायदि जन्म उत्सबफोरखौहाय गोबां मानसिफ्रा बुहुमाव पालन खालामगासिनो दङ ने। आरो बे 25 डिसेम्बरखौहाय अफिस आदालतफ्राबो दिनै बे दिनफोरखौहाय पालन खालामो, मानियो। बेनिखायनो ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, आङो नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो शेयार खालामनो सानदों। दिनै नाय बुहुमाव प्रिथिबियाव बेबायदिनो बिराद रानस्राव गिथाव बाथाव जोंनि गेजेराव आनजादफ्रा फैगासिनो दङ ने। बेनिखायनो दिनैहाय जोङो बे दिनफोरखौहाय मोनबायब्ला बयबो पालन खालामनो हास्थायदो। दिनै प्रभु जिसुआ जोंनि पापनि थाखायनो, जोंनि दुखु दाहानि थाखायनो, रग बेमारिनि थाखायनो छुटकारा मोननो थाखाय, पापनिफ्राय रैखा मोननो थाखाय दिनै सदा प्रभुआ सोरगोनिफ्राय ओंखारनानै बे बुहुमाव फैनायसै। बेनिखायनो ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, बे दिनफोरखौहाय बयबो पालन खालामदो, बयबो सिबिदो, बयबो नाजावदो गावबागाव गोसो गोरबोआवहाय। जोङो जहन 3 सल'पनावहाय नायब्ला नुनो मोनो, কারণ ঈশ্বর জগৎকে এমন প্রেম করিলেন যে আপনার একজাত পুত্রকে দান করিলেন, যেন যে কেহ তাহাতে বিশ্বাস করে সে বিনষ্ট না হয় কিন্তু অনন্ত জীবন পায় होननानैहाय जोङो मिथिनो मोनखाबाय। दिनै सदा प्रभुआ अननानै गावनि सासेल' बिसाखौ बे जगोनाव दान हरदों ने। बिना मुल्य थाखा फैसा नाङा। बेनिखायनो दिनै जोङो बेखौ फोथायनांगौ। दिनैहाय बाइबेलावहाय फरायनानै मिथिनो मोनखाबाय, इसोरा अननानै जोंखौहाय बे गावनि बिसाखौ दान हरबाय। बेनिखायनो जायहा बेखौ फोथायनाय, जायहा बेखौ नाजावनाय, बियो माब्लाबाबो आद्रि जानाय नङा, बरंसो जोबरोङि जिउखौसो मोननाय होननानैहाय बुंखादों, अनन्त जिबनखौसो मोननाय। बेनिखायनो दिनै जोङो बे दिनफोरखौहाय बयबो पालन खालामदो, बयबो सिबिदो, बयबो खुलुमदो, नाजावदो। ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, दिनैहाय जोङो बर'दिनब्ला गोबां महिला आइजोफोरखौ, आङो गुबुनफोरखौ बुंनो साना, आङो महिला आइजोफोरनि सोमोन्दैसो गुसुङै बुंनो सानदों। दिनै जोंनि महिला आइजोफ्रा दिनै गोबाङानो बर'दिनावहाय दख'ना मोनाब्ला, ब्लाउस मोनाब्ला, सुइटार जुथा मोनाब्ला मानो बर'दिन बायजाफा बोराबनानै बिसायखौ ना बेदर जायानो होनो रोंलिखाय। आरो खायसे खायसेया बेबायदिनो खानाय स्ट्रिक खालामनो मोनिनि, दिनै थाखा फैसा होनो हायिखाय बे बिसायखौ राग जोंनानै मानो दिनै ना बेदर जाया, मोसायाबो, रंजायाबो जिसुनि मुङैहाय। बेनिखायनो ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, जायहा खृष्टान जिउ आखल आखु दिनैहाय जिउ खांनो हादों, खृष्टान जिउ आखल खांनो हादों, बे माब्लाबाबो न'खरफ्राव अशान्ति खालामनाय नङा, रागबो जोंनाय नङा। दागमोन अब्लाबो प्रभु जिसुनि मुङै रंजागोन, मोसागोन। जायहा खृष्टान जिउ खांनो हायाखै, बियो न'खरफ्राव झगड़ा जाथि खालामगोन, बर'दिननि समावहाय जानो लोंनो अशान्ति खालामगोन। मानो होनना बुङोब्ला दिनै बे आइजोखौहाय बुंदों बाइबेलाव सैताननि आबाद होननानैहाय। बेनिखायनो जे जानाय दं, जे गाननाय दं, बेजों रंजा खुसि था होननानैहाय बुंदों। बेनिखायनो दिनै जोंनाव जे गाननाय दं, जे जानाय दं, बेफोरखौनो रंजा बाजा बेबायदिनो रंजादों, मोसादों। मानो होनना बुङोब्ला दिन बोथोरफ्रा गुबै गाज्रिसो, रासिन जोंनि गेजेराव आनजादफ्रा फैगासिनो दङ। दिनै जोंनि जिबनफ्रा दानो दङ, दानो गैया, साजायनायनि गाननायनि बोथोर नंले।
दिन नंले ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर दिनैहाय बर'दिननि उपलक्षे दिनै गोबां मानसिफ्रा बेबायदिनो सोरनिबा बेरा बेबायदिनो इन्जुरनि बेराफ्राखौनो हाजों लिरनानै साजायोनो सोरनिबा बेबायदिनो थिंनि बेराफोरखौहाय कालार फुननानैहाय बेबायदिनो साजायो सोरनिबा छात ढालाय फुल वाल दङ बिसोरबो बायदि बायदि कालारफोरजोंहाय रं फुननानै साजायो आरो बेबायदिनो दिनैहाय जोंबो बेबायदिनो दिनै गावनि अन्तरखौहाय बेबायदिनो साजायनांगौ दिनै बेबायदिनो बर'दिननि उपलक्षे लाइफां गायनानै बायदि बायदि कालारफोर साजायोनो बायदि बायदि कालारफोर बिबारफोरजों साजायो बेबायदिनो प्रभु जिसुआ जोंनि अन्तरफोरखौसो साजायनो थिनदों जोंनि अन्तरखौसो बेबायदिनो मोजाङै साजायनो थिनदों गाननायजों जोमनायजों साजायनो थिनाखै ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर बेनिखायनो दुखु दाजासै सोरबा मोनबाय दख'ना सोरबा खानाय स्ट्रि खालामनो मोनाखसै अब्लाबो हौवाफोरखौ अशान्ति दा खालामसै बे गोथार बेबायदिनो जन्म उत्सव गेदेर दिन गेदेर सानखौहाय नाजावदो बर'दिनानो जाबाय जोंनि जुनै सुद्रायनायनि सम सुद्रायनायनि मौका जोङो परिबर्तन जानायनि जोंनि गोसो गोरबोआवहाय जन्म जाहोनांगौ बेनिखायनो बे दिनफोरखौ बयबो पालन खालामदो बयबो नाजावदो बे दिनफोरखौहाय ख्रिस्ट'जों जाग्रा आंगो लोगोफोर दिनै जोङो बेबायदिनो दिनैहाय जोङो बे महिला आइजोफोरखौहाय दिनै जोङो आसामावसो खोनायोमोन खानाय स्ट्रिक खालामनाया दिनै गाबोननाय जोङो सिख्लाफोरखौ बुङो सानले जोंनि महिला आइजोफ्रानो दिनैहाय रग माबायदि बयबो हाबा जानायफ्रानो खानाय स्ट्रिक इसोरनि होनाय खानाय इसोरनि होनाय महर मोखाङा थोआखसै दुखुनि बाथ्रा खालि खानाय स्ट्रिक रग माबायदि लाइन लालायो बिउटि पार्लारफ्राव मा जाखो दिन बोथोरखौ नायहरदो दिनै देश दुनियानि हालोदा खुबै खाराब शान्ति गैया गोजोननाय गैया ओरैबायदि जाबोगासिनो दङ दिनै गावनि महर मोखांखौ दिनै फुथुल बायदि साजायनो सानबाय महिला आइजोफ्रा बे पृथिबियाव बे संसाराव दिनै हौवाफ्रा होनो हायाब्ला बिसायफ्रा होनो हायाब्ला राग जोंनानै बिसायनि न'खरखौ नागारथ'ना गावनि जन्मस्थान बिमा बिफानाव खानानै थायग्रा बा खायसेया रं नाम्बारफोरजों बलद गावनि बलद खारग्रानै बेबायदि जाबाय गावनि बिसायफ्रा जाहोनो लोंहोनो गानहोनो जोमहोनो हायाब्लानो मा जाखो बेनिखायनो दिनै प्रभु जिसुआ बे पृथिबि बियो सोरगोनिफ्राय ओंखारबोनानैहाय दिनै जोंखौ बासायनो फैदों जोंखौ उद्धार खालामनो फैदों जोंखौहाय जेब्लायबो बियो अनो बेनिखायनो बे दिनफोरखौ पालन खालामदो दिनै जोङो गावनि महर मोखांखौ बे पृथिबियाव साजाया माथिनो बयनिफ्राय इम्परटेन्ट जोङो गावनि गोसो गोरबोखौसो फोसाबनो हास्थायदो साजायनो हास्थायदो महिला आंगो लोगोफोर दिनै दिन बोथोरफ्रा खुबै रासिन जाबोगासिनो दङ गिथाव बाथाव जोंनि गेजेराव बे 2000 बेबायदिनो 23 मा जाहैगोन जोङो मिथिया आरोबाव बांसिन जानाय होननानैहाय जोङो मिथिनो मोनबाय निउसफ्राव बेनिखायनो जे जानाय दं जे गाननाय दं बेफोरखौ लानानै रंजादो मोसादो दुखु दाजासै रंजानाय बोथोराव रंजादो लोगोफोर अननानै आङो दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव गुसुङै बे बर'दिन बेबायदिनो क्रिसमास डे सेलिब्रेशननि जुनैहाय गुसुङै शेयार खालामबाय बयबो गोसो गोथारै नाजावदो गावखौ साजायनो दा हास्थायसै अन्तरखौसो साजायनो हास्थायदो जोंनि जिउ आत्माया दानो दङ दानो गैया गाबोनबा मा जागोन जोङो मिथिया बेनिखायनो दिनै सदा प्रभुआ जोंखौ बे 2022 सनावहाय मोजाङैनो दैदेननानै लाबोबाय बेनिखायनो दिनै जोङो बेनि दिनफोरखौहाय बे गेदेर दिनफोरखौहाय पालन खालामदो जोङो गोसो सोलायनायनि सम बे बर'दिना बेनिखायनो बयबो गोसो सोलायनो जन्म जाहोनो गावनि जिउ आत्माखौ प्रभुनियाव गथायदो बे गुड फ्राइडेआ जाबाय दिनै जोङो बेबायदिनो गोसो गाबखांनायनि सम ने बे बर'दिना जाबाय जोंनि जुनैहाय गोदान गोसो सोलायनो जन्म जानो
सुद्रायनो बेबायदि सदाप्रभुआ जोङो मौका होदों। ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, बेनिखायनो बयबो बे दिनफोरखौ पालन खालामदो, बे दिनफोरखौहाय बयबो ग्रहण खालामदो। बर'दिना बे संसारनि मानसिया मावपरिपन्न जाबायमोन, खुनु राहा लामा गैलेमोन। बेनिखायनो सदाप्रभुआ गावनि सासेल' बिसाखौहाय बे जगनाव दान हरदों। बेनिखायनो बे बिसाखौहाय जोङो राजा होननानै बेबायदिनो जोङो बे प्रभुखौहाय मानिनांगौ, सिबिनांगौ, खुलुमनांगौ। जोंनि जिबनफ्रा दानो दङ, दानो गैया, बिबारजों रुजुजानाय। बेफोरखौहाय नायनानै दिनै दिन बोथोरखौ नायनानै बयबो उन्दुनायनि जिरायनायनि सम नंला, गावखौहाय सुद्रायनायनिसो सम। लोगोफोर, जोंखौहाय देश दुनियाफ्रा दिन्थिगासिनो दङ, माबायदि महर लाबोगासिनो दङ। बेनिखायनो चेतावनी होगासिनो दङ। बयबो बे दिनफोरखौ पालन खालामदो, बे गेदेर सानखौ, बे गेदेर दिनफोरखौहाय। जोङो नुगासिनो दङ आरोबाव कर'ना भाइरासफ्रा बारायबोगासिनो दङ। चाइनायावहाय जोङो निउसफ्राव नायब्ला नुनो मोनो, मबाइलफ्राव, टिभिफ्रावहाय दिनै माबायदि डेड बडिफ्रा दोननोनो जायगा गैया, ओरैबायदि भाइरासजोंहाय थैब्रुंदों होननानैहाय। बेनिखायनो दिनै जोङो 2020 सनाव माबायदि जाया बेफोरखौ गोसोखांदो। दिनै जोङो ना गिर्जा, ना प्रभुखौ गोसोखाङो, आराधना खालामनो जोङो बेबायदिफोर दिनफोरखौ मोनाखै। बेनिखायनो लोगोफोर, न'खराव अशान्ति खालामा माथिनो बे जन्म उत्सव दिनखौ बयबो पालन खालामदो, बयबो ग्रहण खालामदो। आंनि दिनैहाय बे बर'दिननि उपलक्षे गुसुङै बुंनायफ्राव भुलफोर जाबायब्ला निमाहा होदो आरो जानायनि सायाव नंगौ होननानै साननानै लादो। आरो नोंथांमोना मोजां मोनबायब्ला लाइक खालामदो आरो साबस्क्राइब खालामनोहाय दाबावसै। जेब्लायबो आंबो इसोरनि खामानियाव गावखौ बाहायनो हायो। नोंथांमोना आंनि जुनैबो बिनानै होदो। आमेन।